नों माबोरै दं रजे आंखौ गारनानै? सम बिसमनि सान बोलावरिजों खारदिंदों गारबोनाय बै बुब्लियाव। माबा मोनगोननि जों सानैजों अनलायनायनि माबा मोनसे आगान लैथोनि बै रुगुं गैयै हाब्राङाव। फिसा फिसा आगान दिनै गोमोरना थांबाय। फिसा फिसा सतबांसा दिनै हाथफ्ला बादि हाजों गोरोबफ्लेबाय। अब्लाबो आं नागिरो सम सम जों सानैनि रादाय बै मारुआव। दागो नांनाय गोरबोआव दिनै खामग्लिनो हमदों जों सानैनि रादायखौ गोसोखांनानै। बेसेदि फेग्लिदोंमोन आं नोंनि गोरबो बिखानि अननाय मोनगोननि आसायै। नों मा बुजिनो रजे? गोरबो लुफावना होदोंमोन अननायनि बान्दोखौ नोंनोनो रजे। नाथाय नों बुजियासै जोबनाय लामायाव आंनि गासै गोरबोनि अननायनि माया। दिनै नोंबो थानो हादोंना रजे उदां गोसोयै? माब्लाबा सोंनो सानो हरखाबै नोंखौ लोगो मोनोब्ला। नाथाय फाग्ला गोसोआ गिखांनाय मोननानै फिन सिरि थायो। नङा नङा नों नङा अन्थाइ बिखा आंनि नोजोराव रजे। अ आगोर गोमायो आं हारसिङै सम सम नोंनि खोथा सानै सानै बै समनि जों सानैजों गेलेबोनाय रंजाबोनाय जाथायखौ गोसोखां गोसोखां आरो गाबखुमायो सिरि सिरि हमथानो हायै गोसोआ रजे। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन। बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खिन्थाहर। आरो जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव। जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोननो हानाय बादि।